So hello लोगोफोर welcome back to my channel to गिबियावनो बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ लोगोफोर बड'लेण्ड एकर्ड डेनि भिडिअ आरोना लोगोफोर मैयायो बड'लेण्ड एकर्ड डेआवहाय जों थांदोंमोन आरोना लोगोफोर बिनिनो आं भिडिअ लानानै फैदों जोंना उदालगुरि डिस्ट्रिक्ट नालाय बिटिसिनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो बड'लेण्ड एकर्ड डेखौ फालिदों नालाय 24th बड'लेण्ड एकर्ड डे बेवहायनो आङो भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर जोंनि उदालगुरिनि नलबारि प्लेग्राउन्डआव जितु प्रग्राममोन बेयावनो जादोंमोन लोगोफोर नोंसोर भिडिअखौ नायलांबाय थादो आरो बेयावहाय मा होनो खेला दुलाबो जादोंमोन नालाय काबादि खेला स्पेसियेलि आं बेखौ लानो मोनबाय जोङो माने एसे भलन्टियार्ससो थांदोंमोन नालाय काबादि खेलाखौबो भिडिअ मोजाङै लाजोबनो मोनासै बा गासिबो माबाखौ लाजोबनो मोनासै आरोना नोंसोर नायदो नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामहरदो आरोना लोगोफोर Conquest खावला जोब्बाय नै मास्क गाननांबाय गाइस उपाय गैया एकदम माथायानो सोलायजोब्बाय आंना फंबाया नै फंबाय मायाव फैदों नोङो मानो फैदों बेवहाय मा होनना बुंगोन 22थि माने बिटिसि एकर्ड सान फालिनाय माने उदालगुरिनि मा होनना बुङो नलबारि फैदों आरोना जाबाय जोङो 1.5 घन्टासो जाफैबाय जोङो माने सिकिउरिटि जानो फैदों आरोना भलन्टियार होनदो भलन्टियार ना माने सिकिउरिटिथ' नङा भलन्टियार्स आरोना लोगोफोर ओमफ्राय जों फुङावनो फैदों दायो टाइमा बेसेबां जाखो 9थासो जाबाय दां ना 9थासो जाबाय नै जोंना टिमा नै बिथिं दं आरोना जिरायलाजोबनानै भलिबल गेलेबावगोनसो दा दसेनि उनाव भलिबल नुनो मोनसिगोन लोगोफोर इथिंजाय स्कट बानायगासिनो आरोना बैयावहाय ओमफ्राय आरो काबादिबो नुगोन लोगोफोर काबादि टेनसन लानाङा एकदम बुरिफोरनि सिख्लाफोरनि ना बाजै काबादि नुगोन सब नुगोन दा गुफुर गाननायनि फार्स्ट खामानि मोनबाय आरोना नैबे गोलैना थादोंमोन आरोना नै थिखांबाय फार्स्टआवनो ओमफ्राय आंबो थिखांना होनसै बारजों गोलैबाय थिखांफिनबाय गाइसमोन काबादिनि थाखाय नै जायगा बानायगासिनो दाउलाना जाया एक्टरा नै एक्टरबाबो सिकिउरिटियावसो फैनांदों दिनै सिकिउरिटिस जाना फैनांदों भलन्टियार्स
ini mau. Oh, coba. Gila, kau lepas sih nolak. Cikgu jadi benar. Asian benda ke, Asian benda ke di mana ada? Hasil stand yang mungkin macam. Sasil usse ini kecil jay. Ada. Sasil usse ini. Tanggal bina mak. Tanggal bina ada. Bunda mana mula mak? Chale. Ini hayu na. Stand nasi nama na. Buset rega ada macam mana? Jai lebih mana? Adrijas bende. Ini ya. Adrijas bende.เอาใจไป Mama bayar tangke. ไปเราทำนั่นละไป Lebih good jadi mana lebih dia aja bayar na. บาร์บัตเต้ Talang mana mah? Talang mana mah? Bau kau dah sini. Bau ni macam mana orang sudah ni? Rai mana rai ni gila? Jangan sini. Ay. Apa mereka benda? Pantang besar lagi. Putar aja. Boleh bersih. Mani bawa. Apa mereka benda? Corona macam le. Ayo balik kerja. Natar
ओंखारबायमोन बियो आथिंखौ गोलैनो थाब मानांगौमोन बेफोरखौबो रानगोन आरो ना लोगोफोर অভিনয় কৰিবলৈ গৈছিল আটাইকে আমি মঞ্চ দাঙিবলৈ অনুৰোধ জনাইছো बागुरुम्बा दोहौ मोसानायाव बाहागो लानाय साफ्रोम मोसाखावरि बिथांमोनखौ जौसाङाव फैनानै जोंनि गेदेमा आलासि बिथांमोननि गेजेरजों आर'नाइखौ आजावनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय যিসকল শিল্পীয়ে ओइ दांदेरबावबाय सासे हनै नेन्टार गोगोम गोगोम खालामदा ओरैनो होदों बेखौ ओरैनो बदों नङाब्ला मानसिफोरनि मेस फैनाबा सिगाङाव रायजो राजाफोरनि नोंथांमोननि सिगाङाव मोनसे मोसानाय हाबाफारि लोगोफोर एकदम मेंखावजोब्बाय माबा माबि जाबाय इंडस्ट्री डिपार्टमेन्टजों सायख'जानाय माखासे बेनिफिशियारि जोंनि गेजेराव दङ प्रग्रामा जोबसिगोन बिथांमोननि मुंखौ आं गाबज्रिनानै होगोन मुं गाबज्रिनाय लोगो बिथांमोना जौस्राङाव खालि जाजोब्बाय नुजाथिफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय पेकेट लान्चनि दोहौ सोलिदों बेयावहाय नै मानसिफोरखौ नायदों Ôi Hangkrai ơi! Ôi Hangkrai! Ôi Hangkrai! Nilai मानसिफोरा सासेयावनो खैथा लाखायो भिडिअ लानाय बुरजा बुरजा लाग्राफोरखौ नै थफ्ला लाबाय दिनैनि हाबाफारिखौ गुसुं खालामनायनि थांखिजों जोङो थोंजोङैनो दौसाङाव आं खावलायदों जोंनिनो मानसिफोरा आखायाव लानायखौ लादों आं बिथांखौ सिगांथिंजाय फैनानै मोनब्रै मोनबा लाथारबाय बुंख्लाबावो दा 10ता मानो हाबाफारिखौ फोजोबनो थाखाय गुरै खावलायदों 4ता पाइछु नामा हनै मालाय इयाव जाखावलायबाय सोदों आरो सोदों बड'लेण्ड एक्टर बिटिसि एक्टर এই উদযাপনত আমাৰ ওদালগুৰি জিলাত এই মঞ্চত উপবিষ্ট हनै मालाय बैयाव जना जागासिनो आरो बिटिसि इएम प्रेस मसाहारि डाङरिया बिटिसि स्पिकार
আৰু আজিৰ এই অনুষ্ঠানৰ অৰ্গেনাইজিং কমিটিৰ সভাপতি मोनजोब्बाय সুদীপ दैমাৰী ডাঙৰীয়া जोंहा जोबनानै थांबाय आरोना जोङो दा स्टेजाव गाखोनानै नै सियारफोरावनो आलासि जिरायग्रा सियारफोरावनो जिरायलागासिनो ओमफ्राय भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव लिरहरदो लोगोफोर थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसिगोन आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन बाय बाय